खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलिना ब्रह्मआ। गिबि रादाबाव बाक्सानिफ्राय ब्रेकिं निउज मोनफैदों। बाक्सायाव सुरां फलान हमजादों। मैदेरनि हाथाय बोखांना मोनदों। थांनाय 7 सेप्तेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय हापासारा करेबारियाव आरक्षी बन बिभाग SSB नि अभियान मावफुंनाय जायो। अभियानाव थाइनै मैदेरनि हाथाय, मैनि गं थसे, गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ आरो गुलियारि बेसादफोरखौ लोगोसे 3 सुरां फलानफोरा हमजादों। SSB लखीबाजार फरेस्ट अफिसियल्स वाइल्ड लाइफ क्राइम कंट्रोल ब्यूरो সকলোৱে এটা জইণ্ট অপাৰেশ্যন চলালে। প্ৰায় 2-3 ঘণ্টামান অপাৰেশ্যনটো চলোৱাৰ পিছত আমি মদন বসুমতাৰী, বিনোদ বসুমতাৰী ঘৰত লংকেশ্বৰ বসুমতাৰী ঘৰত আমাৰ ৰেড চলিলে। दुथां फलान 3नि मुंफोरा जाबाय फारियै लंकेश्वर बसुमतारी हापासारा, बिनोद बसुमतारी हापासारा आरो मदन बयारी करेबारी। खमैबो 2 सप्ता सिगां बाताबारि रेन्जारनि सिङाव थानाय जामुगुरि हाग्रा ओनसोलाव हाग्रानि दान्थाल मैदेर मासेखौ बुथारनानै हाथाय थाइनैखौ फाननायनि असिलायै न'आवनो लाखिनानै दोननाय थासारियाव बन बिभाग आरक्षी SSB आ अभियान मावफुंनानै आखाइजों बानायनाय सिलाइ, गुलिनि बेसाद, मैनि गं हाथायजों लोगोसे 3 सुरां सिखारिफोरखौ खानो हायो। আৰু সবতে আমি এটা হ্যান্ডমেড গান পালো, 2টা হাতীদাঁত পালো আৰু 26 ৰাউণ্ড আমি এমুনেশ্যন পালো, গাজিমাৰা বন্দুক যিটো ব্যৱহাৰ কৰে আৰু আদাৰ এক্সেসৰিজ এনেকৈ অডোমছ আছিলে, গান পাউডাৰ আছিলে, আমি এইবোৰ ৰিকভাৰ কৰিলোঁ। আৰু মদন বসুমতাৰী আৰু লংকেশ্বৰ বসুমতাৰী এই দুজনৰ পজিশ্যনৰ পৰা আমি এইখিনি বস্তু পালোঁ। লগতে যিটো বিনোদ বসুমতাৰী আছিলে তেওঁক আমি ইতিমধ্যে আটক কৰি লৈ আহিছোঁ। बांसिन मिथिथायनि थाखाय 3 सुरां सिखारिफोरखौ सिमला पुलिसा जिम्मायाव लानानै जेरा खालामबाय दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सिमला आरक्षी बिबान मोननाय बिबानगोरा बिजय दैमारिनि दैदेननायाव मावफुंनाय अभियानाव बेयो मोनसे गेदेर जाफुंसारनाय। मख'नो गोनांदि बेनि आगोलावबो बै 3 सुरां सिखारिफोरा हाग्रानि जुनार बुथारनायाव लोब्बा दङमोन होनना सन्देह खालामनाय जादों। बे बिथिङाव सिमला पुलिस थासालिनि मासिगोरा बिजय दैमारिया मा बुंदों फै नायदिनि। बरमानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नैथि रादाबाव दङ धेमाजियाव डाक्टर राहुल बसुमतारीनि न्याय मोननांगौनि दाबि खालामदों। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जयरामपुर आन्चलिक कमिटिया डाक्टर राहुल बसुमतारीखौ थांनाय 5 सेप्तेम्बर खालारखालि हराव खास्रि बिस्रियै जाय सुबुङा बुथारदों बे सुबुंखौ आयेन बायदि साजा होनो थाखाय दाबि दैखांदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जयरामपुर आन्चलिक कमिटिया। बे बुब्लियावनो आटासु सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि बडे देवा कुमार पेगुआ मा बुंदों फै जों नायनि। যি ধৰণে তেখেতক হত্যা কৰা হ'ল সেই হত্যাকাৰীক এজনক কৰায়ত্ব কৰিছে বুলি আমি ইতিমধ্যে গম পাইছোঁ। এই কৰায়ত্বকাৰী এজনটো আমাৰ সন্দেহ অকল এজন মানুহে এনেধৰণৰ জঘন্য কাণ্ড কৰিব নোৱাৰে, গতিকে তাৰ লগত হয়তো আৰু জড়িত হৈ থাকিব পাৰে। তাৰ কাৰণে অসম চৰকাৰে এটা উচ্চ পৰ্যায়ৰ এটা তদন্ত কৰি এটা যিমানখিনি জড়িত গোটেইখিনি কৰায়ত্ব কৰি POA 1989 আধাৰত আৰু ফাষ্ট ট্ৰেক কোৰ্টৰ জৰিয়তে তেখেতক পাচি দিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ। बेनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय ससियेल मिडियानि गेजेरजों आखायाव जास्टिस फर राहुल बसुमतारी प्लेकार्ड लानानै न्याय नागिरनायखौ नुनो मोननाय जादों। नैबे स्क्रिनाव नायगिरि नोंथांमोना नुनो मोननाया बेनिनो मोननैसो फोरमान। दा सोंथि सिखारो डाक्टर राहुल बसुमतारीया न्याय मोनगोन ना? बर'नि सासे आगोमा देहा फाहामगिरिया न्याय मोनगोन ना? न्याय मोनगोन जेबोला राहुलखौ बुथारगिरि दायनिगिरिखौ भारतनि संबिजिरारि आयेन बायदि साजा होनाय जायो। केसाखातनि धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया नोंथांमोननि थाखाय मोनसे बेफ्रुसार निउस होनो लादों, नोंथांमोननि थाखाय मोनसे इलेक्शननि निउस होनो लादों। बे निउसआनो जाहैबाय 2021 मायथाइनि बिसायख'थियाव BJP सरकारा जुदि जेनफ्लाङोब्ला अखिल गगৈ बायदि जेलाव थांनो नांगोन हिमन्त बिश्व शर्माया। बे खोथाखौ बुंदों BPF नि बिजाथि फलिन्द्र बसुमतारी बिथाङा। আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক কৈছোঁ যদি আপুনি আছে এবাৰ ইলেকশ্যন গ'লে আৰামছে তই জেলত অখিল গগৈ নিচিনা থাকিব লাগিব।
नंगौ 2024 मायथाइनि बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ जुदि जेनफ्लाङोब्ला कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि बोसोनगिरि अखिल गगৈनि बादि जेल जानो नांगोन सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बेफ्रुसार बिबुंथिखौ होदों बीपीएफनि बागानपारा समष्टिनि बिजाथि फलेन्द्र बसुमतारी बिथाङा थांनाय समबारखालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आंगारदवायाव बीपीएफनि मोनसे बिसायख'थियारि फोसावदिं मेल जानानै थाङा बे फोसावदिं मेलनि बुब्लियावनो बिथाङा मिडियानि गेजेरजों फोरमायदों दि 2021 मायथाइनि बिसायख'थियाव बीजेपी हानजाया जुदि जेननो गोनां जायोब्ला कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि बोसोनगिरि अखिल गगৈनि बादि जेल जानो नांगोन होननानै बुंदों सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ অখিল গগৈ কোনোদিন বেয়া কাম কৰা নাই তেওঁ কৈছে বিজেপিৰ যোনটো কাৰাচন এইটোৱে কৈছে অখিল ডাঙৰীয়াতো কোনোদিন বেয়া কাম কৰা নাই কৈছে কাৰাচন কথাই কৈছে সেইটো কোৱাৰ কাৰণে অখিল গগৈক জেলত ভৰাই দিয়াৰ উদ্দেশ্য কি আছিল হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপুনি কৈ দিয়ক ৰাইজক नाथाय समाजो खोन्थासिगोन जे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेल जानो नांगोन ना नाङा आरो लोगोसे 2021 मायथाइयाव बीजेपी राजखान्थि हानजाया सोरखार दाफिनगोन ना दाफिना दमदमानिफ्राय नार्गिस बेगमनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बेनि उननि रादाबखौ होनो लादों मरिगाव लाहुरिघाट हालामनि जलखियाबारि गेलेग्रा फोथाराव मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव अख्रां हा गोमसारजासे थांनाय 31 आगस्टनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम आसाम एसेम्बलि सेसनाव बर' कसारि वेलफेयर अट'नमास काउन्सिलनि बिलखौ WPT एन्ड BCनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ लाबोयैनि थाखाय चन्दन ब्रह्मनि हेंथायै सुबुं खुद्रिनानै होसिख्रावनाय हाबाफारि सामलायनाय जादों प्रग्रामखौ जों लानो गोनां जादों बेनि थाखायनो जे थांनाय आसाम एसेम्बलिहा जोंफोरनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय माने निजस्व खुंथाय माने अट'नमास काउन्सिल बड' कसारि अट'नमास काउन्सिल होनो गोनांमोन नाथाय चन्दन ब्रह्मआ फाव फान्दायनानै जोंफोरनि बे बिलखौ बड' कसारि अट'नमासनि बिलखौ लाबोआसै बिनिखायनो बिथांखौ दिनै धिक्कार होदों बिथांखौ बोख्लायना जेरैबायदि हायो माने असम गभर्नमेन्टआ असम सरकारा जोंनो माने माबाखौ होथारनांगौ जोंनि बड' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाना होथारनांगौ जेरैबायदियानो नाथो जोंनो दाना होथारनांगौ बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन फारै मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद UBPनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मथुरा बसुमतारी मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां शंकर बसुमतारी गाहाय नेहाथारि सपन कुमार बर' बारग' BLT अनसाय आफादनि मावफुं सोद्रोमा मानगोनां कुश ब्रह्म रामा ब्रह्म मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां महन बाग्लारि बारग' गाहाय नेहाथारि काशीराम बाग्लारि मरिगाव जिल्ला बारग' NDA बेसनि मावथि सोद्रोमाफोर मरिगाव जिल्ला बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि मानगोनां महेन्द्र ब्रह्म दौरि आफादनि आफादगिरि मानगोनां जनाराम बरम हेला लाहरिघाट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां गुनेन्द्र बाग्लारिजों लोगोसे गोबां आफादनि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो मावथि लोगोफोर बे हाबाफारियाव गासै 750निबो बांसिन सुबुङा राफोदै बाहागो लाहैयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों मरिगावनिफ्राय खौरांगिरि सुमिन मोसाहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नायगिरि नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे रादाब होनो लाबावदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सुबाइजर आमटेका PWD रड दंगलपारा गामिनि खाथियाव थानाय हांसोदबा दैमानि माथावरि बायफिननानै PWD लामाखौ खुरखा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों नैबे नुथाया जाबाय बे PWD लामाखौ खुरखा लांनायनि नुथाय बे खुरखा लांनाया 2 दान जाबाय दिनैसिमबो बानायफिननाय जायाखै बा बेनि जेबो राहा लानाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों साननैसो जुब जुब अखा हाबावोब्लानो खुरखा लांजोबगोन बे लामाया बे लामाखौ दासिमबो सोरखारा फाहामनानै होआखै बे लामाजोंनो बिजनि टाउनाव थांलाय फैलाय खालामो गारि मटर मानसि दुमसि गासैबो बिजनि सुबाइजारनिफ्राय खनिन बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां गुबुन मोनसे रादाबखौ होनो लाबोदों थांनाय 2 सेप्तेम्बर खालारनिफ्राय नैबे सावगारियाव नुनाय श्री प्रेम सिंह नार्जारी 35 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गोमानानै दङ खोनानानै मोननाय बादिब्ला प्रेम सिंह नार्जारिया मेघालयआव खामानि मावनो थांदोंमोन नाथाय दा बहा दङ जेबो खौरां मोननाय जायाखै आरो मोनथिनो मोनबावनाय जादों दि बिथांखौ सोरबा दुथांफोरा बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों दा बे बाथ्राया बेसेबां सैथो मोजाङै मिथिनो मोननाय जाथ'वाखै दा नैबे समाव गोमानाय सुबुंनि बिमा बिफा बिदाफोरा हालाय हाफाय जानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला नैबे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय
जानबुं नाम्बारा जाबाय 69055873 एबा 8011626424 गोमानाय सुबुंनि बिथं गामिया जाबाय 12 नं भुमका पोस्ट ऑफिस बिसमुरी PS सेरफांगुरि डिस्ट्रिक्ट कक्राझार बडलेण्ड गोमानाय सुबुंनि जानानै जोंनिसिम दैथायहरदों सन्जीब बसुमतारी गामि सेरफांगुरि चिरां बडलेण्ड गोरान गासैबो नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनै रादाब गेजेरजों फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोबनायाव बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों